এপছুক তেওঁলোকে গালি পাৰে কিন্তু একেটা প্লেটফৰ্মত এপছুৰ আঞ্চলিক জিলা কমিটি যিবিলাকে আগত এপছুত কাম কৰি গৈছিল সেই লোকক মাতি আনি পেলাই আৰণাই পিন্ধাই দলীয় পতাকা থকা এই মাথাৰ পিন্ধাই পেলাই তেওঁলোকে বাহ ল'বৰ কাৰণে তেওঁলোকে বহি নাথাকে। এপছুক এনেকুৱাকৈ তেওঁলোকে ৰিকগনিশ্যন দিছে যে এপছুৰ কৰ্মীক পালেহে তেওঁলোকৰ দল চলি থাকিব, কিন্তু একেটা সময়ত বৰ্তমানৰ এপছু বুলি তেওঁলোকে গালি পাৰিব বিচাৰে। তো এইটো তেওঁলোকৰ মানে এটা নিজৰ মাজত নিজৰ মানে এই চিন্তা আৰু আদৰ্শৰ সংঘাত বুলিহে মই ক'ব বিচাৰোঁ। एबसुनि सासे मेम्बारमोन बेनिफ्राय दं गोख्रों मुसाहारि बिए पास बिथाङाबो एबसुनि वार्कां दिनेश दैमारि बिथाङाबो एबसुनि मेम्बारमोन आरो इउपिपिएलनि आरो बारग' बर' फरायसा आफादनिफ्रायबो बिथांमोनहा जइन जाफैदों। आं बिथांमोनखौ साफ्रोमखौबो जोंनि बिपिएफ दोलोआव बरायनानै लाबाय आरो बारग' बर' फरायसा आफादनिफ्रायबो बिथांमोनहा जइन जाफैदों। आं बिथांमोनखौ साफ्रोमखौबो जोंनि बिपिएफ दोलोआव बरायनानै लाबाय। बिथाङा एबसुनि सासे मेम्बारमोन बेनिफ्राय दं गोख्रों मुसाहारि बिए पास बिथाङाबो एबसुनि वार्कां दिनेश दैमारि बिथाङाबो एबसुनि मेम्बारमोन आरो इउपिपिएलनि सनारुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो एमएससीबी जुवेलार्सआव सनारुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। एमएससीबी जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। एमएससीबी जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। एमएससीबी जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।